नै आरो सोरनाबा हिन्जावानो खारजालायबाय नै मा जाबावनांगौलै बे बुहुमाव इसोर बे जोंनाव फाग्ला नागिरनाया दाबो सिखारनो रोङा नामा ओइ फाग्ला नागिरनाय माबा सिखारद' साला मोसौ खाहैनांगौ मानांगौ जेबो मिथिथारला बे गथ'आ मा जाबावगोन बे गथ' सासेजोंबो हालालां बे गथ'जोंबो फाग्ला गथ'आ मा दामा थादोंलै सिखार मागोना सिखार मारा बेलाय र' थांगासिनो नै नोंफाया र' ओइ मुर्ख सिखारगोना सिखारा गरमथारबो बोरो बियो बोरो बे गथ'आ फाग्ला गरगासिनोसो फुंनि 10 बाजिलायलांबाय साला दाबो उन्दुगासिनो होथारना साला सैमाखौ आइदै मा सिगां थाम्फै हरखो ए बेथाया थाम्फैसो होनबावदों आरो नांबावगौना नों बेथा है बेथा आइदै अरबावलायबाय उसुन्दै माबाया लान्जाय गोलावा बेटा दासो दहायनिफ्राय फोजागासिनो आं बेटा नोंखौ मोसौ खायनो खन्दास खायगोन आं उन्दुफिनसै आं no ए बेटा मोदोमा मानदोंलै बेना र' खायसेल' खायसे मा बाथ्रा बेटा जानो मोनबावगोन आंजों आमबार खायनो मोसौआ बेटा नै खाहैनोबासो no नै मोनबावगोनबासो बेटाखौ आलासुआ खारलां मारथारबाय फै नों बेटा दा खिया जाफैनो मासि गरमब्रा गरमालाय माला फैयो आइदै बोराय मानसि आलासुआ दा मान होसोबाय आंखौ सिंफोरानो जालांला हाला बोराया मेंगुलायबाय एफा गोजानाव सोरबाय हाला मबाइलखौ लाफानो बावबायबा नङाबा लामाखौ जिरायनानै गेम गेलेनो गरमथारलै माथो आयना नायनि र' एसे आयु बोरायथारबाय माथो आंलाय दारिफोराबो मोनजोबलाय लांबाय सासे लाबावनायनि खोथा दंमोन है खानायाबो लावजोबथारबाय माथो एसे सिननांसिगोन दारिफोराबो नायजाला मा खालामदोंलै आदै ए आदैसो माथो फै जिरायफै नि आदै जिरायफै जिराय आसिया गंसे नायबावनो र' गरमथारलै आदै बोथोरानो औलै आदै सासेयालाय गोराना ए बियो नै दहाय लामासिम थांदोंमोन मा खालामहैदोंथाय मानोबा नांगौमोन आदैनो जेबो नङा खेला गेलेनोसो लेंफैदोंमोन आं बरि साला सुवाद आंनि फिसालाखौ खेला गेलेनोसो लेंफैदों मा होमबा सिखार आंनि सियानिफ्राय मा सालाबाय खोलै आं क्लासनि मुङाव मबाइल दामि बिमा बिफानिफ्राय बिनानै नोंसोर बे खेला गेलेनायावसो बाहायदों बे पाबजिना फ्रि फायार होनो बेखौ दानजोबबानो हामसिगौ साला ए बोरायलाय मा जालाबाय खोलै फै जालालु थांसैलां थां साला बे बालन्दा थुया फुङावनो होना हरना मबाइलखौ लाबोनो मोनासैब्रा आइदिया मबाइलखौ खावना लायसै आङो
Gerak, nembiau sudah puyu. Oleh bunda, dua fungawnya kabar lo nanti sudah deng. Iya, sebenarnya bidisu. Oleh, Ang berani bawa isu nang sana pajang cing muzang ini jauh nak huruf na. hei, kudalnya jauh nena, lajeng jauh nena bunda. Ini apa geran? Geran yang berjauh sih yang berjauh kau. Suka yang sadang, suka tu. Suka jauh nena di mana sih? Umprai mata lingin em nang kulai. Game gelen lah geran, game gelen. Roh, biji bamu berkokong lah nafi neng. Di balai, ang bayi baby masih ngau sudah tapi sih. Nafi neng. Sing nalai kabar lo ndedong lagi apa? Kali mata. beta dah sepidin. Pokon lah kanang beta. Abro nang beta. Som gasih karo beta. Habai beta. Masih bukan lagi. Oh no. Hơi còn kia đi, hơi năng là đi. Ơi beta ơi, ro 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 ro.